दा गथिखे सेसाखौ नुबाय नालाय आङो एन्जरखौ दोरोदनानै सेसाखौ दाना सेसा फैदों दिसं, सेसाया साबसिन जागोन एन्जरनिख्रुइ। जेला सेसाखौ गावहां जायो अब्ला खाथियाव आरो मासे खावब्ला अमाया ओंखारलायबाय। सेसानिख्रुइथ' अमाया साबसिन जागोन। दाना अमाखौ गावनो नागिरबाय। अमाखौ जेला गावहां जायो अब्ला खाथिखिजाय मासेया मै ओंखारलायबाय। आं अमानिख्रुइबो दिसं मैया साबसिन जागोन। दाना मैखौ फकास खालामलायबाय आङो। मैखौ गावहां जाब्ला दाना खाथिजों ज्राव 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 होनलांबावबाय। नायबाय एन्जराबो खारलांबाय, सेसायाबो खारलांबाय, अमायाबो खारलांबाय। ओइ नोंसोरखौ आंनो नांखाया दे होननानै जेला मैखौ नायफिनो मैयाबो खारलांबाय। सेसाबो गावनाय जायासै, एन्जरबो गावनाय जायासै, मैबो गावनाय जायासै, अमाबो गावनाय जायाखिसै। न'आव गिदिंनानै फैफिनबाय। बिफाया सोंबाय मा खालामना लाबोखो, मा लाबोखो सिखार खालामनानै? आफा जेबो मोनबोआखिसै। मानो मोनबोआखिसै? खाफालानो गाज्रि, खाफालासो गाज्रि जाहैबाय। खिन्थु।